जतन दिबर kaham पुलानो क्लास 10 ते 12 पास आउट नाय ani फायुं हानक संनो ani khani hamjak ma kuplung tei ani ruwaimung narongni bagui best wishes nongni future ni bagui tai angomon sanamu chungo chini dofao जों जाति तुबुना हंगे जों मेन एजुकेशन सिस्टम जों फोकस खाने नांनाय तामनि हिमालय जे जेराय एजुकेटेड बरक एबा जेनि नु खुंगो लेखा फरा गोनां बनि नु खुंनो केबो थकाय मानिया अमन बागै जों एजुकेशन जों मेन फोकस खाने नांनाय तांग हिमालय ताबुक जों चिनि पारा आम जायरगो जों नुगै दंगो गोबां मा नु खुंगो परिणाम मुसुंबो गाहाम परिमाया एबा प्रॉपर एजुकेशन माया अमा हायरक जों नुगजागै दंगो फियाबा जों ताबो जरतै जों केबो कुनु लीडर नि खोगो जों खनायको ताबुक चिनि एडिसी आम जायनि चिनि स्कूल रगो जों एजुकेशन सिस्टम जों अपडेट खायो जों कताल आइटेम्स एबा कताल फोरोंमुंनि सेब्राव जों तुबनाय हिनै ताबुक जों आबनि बागैनो जों खरांथिसि नांनाय ताम हिमालय चिनि ताबुकनि चेराय बोसा रकसे चिनि फ्यूचर ना आथुक्री बरक एजुकेटेड ओंखायसे बरक करप्टेड सिस्टम नि एगेंस्ट ऑफ फाइट खाने सिनाय तांग हिमालय जों पुलिस जों लेखा फरा खायमान यागुलो जों सिका हंगायसे जों सायमाने जे आनि राइट्स तामो आं तामो खायमान आं अ सोसाइटी व आं बस इम्पोर्टेंट जे बरक लेखा फरा गोनां बनो आमन सिउ ताई जों आगिरगो जों नुगजागो सुरि फायगा हंगाय चिनि कामि आम साइरगो गोबां मा बररंनो जों इनोसेंट बरर एबा चिनि बासरा एबा चिनि खाकसं बररंनो गोबां मा लुकुराव एबा गोबां मा बयनि बरर थकाय माने नुगो तांग हिमाले बो सिस्टेम नो सियाने बागै बो लेखा फरा बिसि खायजिने बागै बो थकाय जागो फेबा ताबुक तिरक चिनि बरर लेखा फरा खायफायमान बागै जों चिनि राइट्स नि बागै जों फाइट खायनानै सिका सिस्टम करप्टेड एगेंस्ट ऑफ फाइट खायनानै सिका अमन बागै एजुकेशन बेलायनो इम्पोर्टेंट चिन बरं बागै जों गोबां मा गामि आम जायरगो ताबुक चिनि सिकला जालायरक न ड्राग्स सब कबुल मारक जों नुगजागो आमन बागै बेलायनो खाखामो एबा खासाव आमन जों बागै प्रोटेक्ट खायनाय आमन न आं रिक्वेस्ट खायनाय गामि आम जायनि जत लुकुरक न जेसन बसापा नुगै दंथुं आनि बसा हिनि न बनो जों नायकोले जों बनो मा बोजगनाय एबा जत जानजानि आमसे जों अलर्ट मा तंगाय जे अ चिनि आम जायो तामो उंगै तंग एबा हामे मानि फालजगै दे तंग हामे मानि चालाय दे तंग अमो जों खेलमा खालायनाय तां हिमालय निनि आनि जतनि रेस्पॉन्सिबिलिटी दंगो चिनि अ सोसाइटी न जों प्रोटेक्ट खायनानि गाइते केसे कौ हंगे ताबुक जों जेसपन परिदि ताबुक जों तक 12 पास जों कॉलेज हामनाय रंनो आं चिनि फायुं संनाय एबा हानक संनाय आं अबन कक साना मुसुंगो नरो जेसा तिपन परिदि डॉक्टर फन परिदि इंजीनियर फन परिदि लॉयर फन परिदि एबा जेकुनु कोर्स फन ति परिदि बीएससी फॉरेस्ट्री फन तो बीएससी एग्रीकल्चर थुं जनरल कोर्स थुं जेसपन परिदि जे मानिनो परिवो आ मानिनो सके सिदि जाहाते नों सिस्टम नि एगेंस्ट नों फाइट खायमाना जा ताबुक नों डॉक्टर परीक्षा डॉक्टर बो आज के नों काहम के परिदि जाहाते अ डॉक्टर नैबो नों चिनि सोसाइटी नि बागै नों काहम खालायमाननाय एबा निनि फैमिली नि बागै नों काहम खालायमाननाय अमाखलै नों सामुमा खालायनाय इंजीनियर परिबो नों आमतेके परिदि जाहाते नों इंजीनियरिंग खायमान यागुलो बो नों चिनि सोसाइटी नि बागै काहम खालायमाननाय एबा निनि नखुनि बागैबो नों काहम खालायमाननाय ताबुक देखेसे कब ताबुक हिस्ट्री ऑनर्सली पढ़िबो इंग्लिश ऑनर्सली पढ़िबो पॉलिटिकल साइंस ऑनर्सली पढ़िबो नों आमसके अ टॉपिक नति सिदि जाहाते सिस्टम करप्टेड एगेंस्ट नों फाइट खायमाना जा अमाहायखलै जों बसङाव मा आगलायनाय दाय जों चिनि बसकांनि चिनि फ्यूचरनि सामुराव जों भायखलै जों सामु खालाय जत्त जों बालखे मिलिनो जों सामु मा खालायनाय ताबुक चिनि कामि आम जायो गोबां मा स्कूल दं एडीसी एरिया व ताबुक कुनु जस्ट गाहाम एजुकेशन बरं माया टीचर फाया एबा स्कूल दङै दङ टीचर फाय दङ फियाबा आ स्कूल गाहाम एजुकेशन नि जागिया इंगा जों आबन मॉडर्न टेक्निक बे जों बाहायके चेरेंनो इंस्पायर खायनान बागै एबा एजुकेशन नन बागै जों बाहायके जों स्टेप नानाय अबबो जों मावान सते खलायो ताबुक एग्जांपल ताबुक जों दिल्ली नि गवर्नमेंट स्कूल नि जे रिजल्ट नु खुनानरक बंगनि आ जागाव जे बंगनि गवर्नमेंट बाहायके इनिशिएटिव नाय दं बंगनि स्टूडेंट नि बागै अमा हायखलायनो चिनि
स्टेट नि एबा चिनी बरंनि चिनी MLA रक चिनी बरंनि नेता रक मिनिस्टार रक अमा हाइकेन बरक बो साखार नांग थुं जाहाथे एजुकेशन सिस्टम में चेंज खाइए चिनी बरंनो काम एजुकेशन बागै तब अमया जे 12 पास खा BA पास खा BSc पास खा इंजीनियर पास खा अमया जे अमंगेन एजुकेटेड नगै थांगो अमो सिंना नांनाय जे बो गाहाम एजुकेटेड एबा गाहाम एजुकेशन मानजागना नांनाय जाहाथे बो ते खरकसा बरंनो फोरोंगै जाहाथे बो हाकिन स्नामै माना जा अमाइखलाय जों चिनी स्कुल न बस जों फोकस मारनाय चिनी गामि आम चिनी स्कुल न गाहाम एजुकेशन नान बागै गोबां मा चिनी जेराव गाहाम गाहाम फरायनाय दंगो फियाबा बरक गाहाम एजुकेशन मायंगै दंगो तां मेला बरक खरसा BPL फैमिली बरक सुख जागिया बरक सुखया बरंगै दंमन बागै बरक गाहाम एजुकेशन मायंगै दंगो फियाबा बरक गाहाम परि दंगो अमा हायराव गोबां मा चिनी गामि आम सै दंगो ngai जों आमरंग बसों जे सिनाय नुंनाय रंनो नि बिसिंते जों आबनबो खेल मा खलायलायनाय ngai amon ang request tongnai tai chini taklai pass out tongnai chini 10 12 pass nai chini phayung hanoson bagai kaham ge poridi tai kaham bomong khlaiye chini dofani makhang kusung khlaidi tai nongni nokungni makhang kusung khlaidi tai chini society ni bagai bo narok jora man khangke wan sugui samung khlaidi tai amon tongnai ani musumani nongi thani tai nong jotna hain hai ani hamsak ma ya pore nong future kaham thung kaham por thung hamba